दे गिलास भाइ आरो जामेला भाइ, अमा सावनो थाखाय नोंसोरो लाहार फाहार खालामदो। थाब बुथारनांगौ अमाखौ, नोंसोरो थोरि लायनो थांग्रो। जागोन दे हंला आदा। हंला आदा, आङो ओंखाम जाना फैग्रोनि र', आं ओंखाम जायाखै दिनै। ओइ दिनैलाय मा ओंखाम जालायनांगौलै, अमा बेदरखौनो दोखो दोखो जाखागोन। ओइ हंला आदा, आं फुंनिफ्रायनो जेबो जायाखैलै, ओंखाम उखैदों आं। थोरि लायनो थांनायावनो, अमा बुथारनायावनो, सावनायावनो, गोदानायावनो, संनायावनो बेसेबा गोबाव जाखागोन, मोनालाय लांगोन। आं जाहैग्रोनि एसे। देलै दे, थां थां, एसेल' जाना फै। ओमफ्राय हंला आदा, बाजै मोना फैया होमबा अमा जानो? फैगोन, मानो फैया जानो, फैगासिनो नानि फिसाजों। थौ थौ, ओंखाम जानो थाङो ना मा थाङो, ओंखाम जाखांनानै थोरि लायनो थांसै अमा सावनो। दे होमबा हंला आदा, अमाखौ बेयावनो दोनदै मोजाङै। जागोनलै, जेबो टेनसन खालामनाङा नोंसोरो। दे थांदो थां, अमाखौ माबोरै बुथारनांगौ। दनदल' नोंलाय माथो दिनै जाजासिगोनलै। र' नोंसा बाजैमोनखौ फन खालामनि र', नोंखौ जानांगौ ना। अ हेलौ बिमा, बेसांसो सफैखो? माबा बेटा, दाउज्रोम सक मोनबाय र'। ए दाउज्रोम सक मोनबायबा होमबा मोनफैसिगोनानो दे। दे थाब फै। आंनि फिसायालाय? बेबो दं र'। दे दे थाब फै, दसे थानानै बुथारनोसैयानो। दे दे थांगासिनो, बारा मोजाङै खोनायाखै, आं बासावसो दं। दे दे, आइयाबो गैया, आइखौ मस्ला मस्लि लायनो थिनहरदों आं। दे दे। ओन्थोलो खुदैसो गलाय लांबायलै, नोंखौ दा माला मोनजागोनसो जाबाय आं। नोंखौ साला फोरानना दोननांगोन र', फोराननानै ओमफ्राय सबाय दालिजों जानांगोन। ओरैनोबा बिमाया बेदरखौनो जाहोनो हाया, मोननायावनो होखागोन मांदायनाया। दे तुनथुलु आगै, नोंखौ बुथारनो थाखाय हाथियार नागिरनो थांनि र'। बिदिसो जानायमोन होनबा, आं सानथाराखैमोनलै। होनबा नोंलाय माथो सानायमोन? नोङो डाइरेक्ट गाज्रिखौनो सानखायो आरो ना? नङालै, बिदि नङा, माने आङो रागा जोंदों आरो, नोंसोरो फैगोन होननानै फैयाखै नालाय। आं आरो मा मोनथिगौ नोंसोरनादि बेफोरबायदि जाना दं होननानै। गावसोरा फनखौबो रिसिभ खालामासै आरो उल्थाबो हरफिनासै नालाय। हाबानि अखानायैथ' नोंसोरखौ फन खालामदोंमोन ना, गावसोरा रिसिभखौनो खालामाखै रावबो। आंबो आरो रागा जोंना दंमोन नालाय, आरो टिल्लुआबो, बेनिखायनो रिसिभ खालामाखै आरोलै। दा हामबायना हामाखै एसे? आं गाबोनफोर नायनो थांगोन दे नङाबा। फैमारगोन नोङो सना? औ थांगोन दे खबर लानो। दैथुश्री आगैनाबो हामाखैबा आथिङा? ओहो, मोजाङै थाबायनो हाथ'वाखै। दे होमबा गाबोननो लाइमोन आब'जों आंजों थांगासिनो। अ दे फैमार दे। जागोन दे। दे होमबा आं लाइमोन आब'खौ खिन्थाहैनो थांनि र'। दे दे। थै, एक्सिडेन्टसो जानो मोनबाय होमबा बिसोरबो, बेबो आथिमंगल खालिसो। फारसेथिं जाय गायदे आगैयाबो फैयासै टेनसनावनो, आरो बिसोरबो बेफोरबायदि जाबाय। गायदे आगैयाबो तुनथुलुखौबा नागिरना मोनदोंना मोनाखै, दायो खेबसे खबर लानांगोन र'। ओइ आब', फोजोंसार गुमैलानासो थांनांगौमोनलै खबर लानो। औ गाबोन थांनो नागिरदों र'। अ जागोन दे, आंबो थांगोन। नोङो थांनाय नाङा दे, नों थाङाबाबो जागोन, नों न'आव था, जोंफोर लाइमोन आब'जों आंजों थांगोन। है नाङा दे, लाइमोन आब'आ न'आव थागोन, जोंफोर सानैबो थांगोन। मा लाइमोन आब'आ थांलायनांगौ? आं थांगोन दे, आं थांगोन। आंखौ थाङाबा गाज्रि मोनगोन ना? आं थांखागोनानो माथो, मानोलाय नोंखौ गाज्रि मोनलाबायनो? है आब', गाज्रि मोनगोन आं मिथिगौ। थांगोन दे, लाइमोन आब'खौ दोनलांगोन आरो न'आव, माथो जागोनखाय। जोंथ' आरो हर थायाना, गिदिंना फैफिनखागोन। नाङालै टिल्लु, लाइमोन आब'जों आंजों थांगोन, नोङो न'आव था। आंबो थांगौमोनलै गुमैखौ खबर लानो। नाङा होनदोंना, नों न'आव था, जोंफोर सानैबो थांगोन। आया, आंसो थांनो नागिरबाय, माबा लाइमोन आब'खौसो लांनो नागिरदों। दा आरो लैथोसे आंखौ थाङाबाबो गाज्रि मोनगोन। फन खालामनानै बुंहरनांगोन र' बेखौ, आं थांला होननानै। बेनि सिगाङाव थांगोन होनना बुंबाय, बेसेबा खुसि मोनखादोंमोन, दा आरो बिनो खोनादे नङा न' आइ बिफा, आ बिफा। मोनफैबाय नोंसोर बिमा? नागिर नागिर फैमारदों दे नोंसोर सानैबो बिमा फिसा। फैयाबा अमा बेदर जानो, आंहा अमा बेदर जानो बेसेबा मोजां मोनखायो, नोंलाय मोनथिखागौआनो माथो बिफा। बेनिखायनोथ' लिंहरदों आरो आं। अ अमा बेदर जानोसो लिंहरदों आरो जोंफोरखौ? औ आइ, अमा बेदर जानो लिंहरदों। नोंसोर अमा बेदर मोजां मोनो ना जानानै? अ मोनो मोननायालाय। आफा, अबाव अमायालाय? आं नायगौमोन। थै आइ। बैयाव खाना दोनदों, थां बैयाव। नायहैनि र'। मा बिफा, अमाया सोरानि मार? अमाया बै जामेला होननाय लाहानिलै, बिसानि गय फुलिफोरखौ माने गाज्रि खालामजोबदोंनो अमाया, बेनिखायनो एकदम रागा जोंनानै जानोसै आरो दा बियो। ओमफ्राय गावस्रानियाव मानसि थांबाय थायो नालाय, ओमफ्राय जायगाबो गैया जोंहानाव, आरो मानसिफोराबो बारा फैबाङाना, आरो जायगाबो दङ, बेनिखायनो जोंहानावनो बुथारनोसै जानोसै आरो। दे मोजांसो, जोंहानावनो बुथारगोनबा जोंहानावनो जागोनबा। बिफा, अमा बेदरखौ चान्स मोनबा सिरि सिरि लाखुमाना दोनदै, जोंहा फोरानना जानांगौ। नों बुङि सिगांनो बेफोर प्लेनिंखौ सानना दोनखादों आं बिमा। बा बिफा, दिनफोरालाय बेसेबा मोजां जागासिनो माथो। दा आरो नोंसानि अम्बिकि फिसिनो लाबोनाय बिनानावाबो गोमाबाय बा, फारसेथिं आरो दिनै अमा मासे बा। औलै बिमा, दिनफोरा मोजां मोजां सफैगासिनो जोंफोरनिया। ओमफ्राय नोंसा नोम्मायालाय अबाव थांदों? आं बुंदोंआनो माथो मस्ला मस्लि लायनो थांदों होननानै, फैगासिनो र' मोनफैसिगोन खोना। नैलै आइया फैबाय। आयै नै नोंनि बिहामजोआ बेनो। ए, बिहामजो फैदों? हा, मानोथ' खिन्थालायाखै बिहामजो फैगोन होननानै आबा? सारप्राइज ब्रा आयै, सारप्राइज। आयु, बेखौनोबो बिहामजोखौ दिनैसो नुथारबायहाय। आबो फिसालाय, आबो फिसा? अमाखौ नायनो थांदों बियो आयै। आयु, बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो नुसिगोनहाय आङो आबै फिसाखौ। गावया जोंफोरखौ लिंहरा नालाय, सोरखौबासो फिना दोनदोंमोन, बेनिखायनो जोंफोरबो आरो फैयाखैमोन आरो। मा बुंबावनो आरो बिहामजो, गोलाव काहिनिलै। दे, दिनै बुंथ'ला दे, मालाबा बुंसिगोन। थां, आथिं आखाइ सुनानै दख'ना सोलाय थां, आं साहा फुदुंनि नोंसोरनि थाखाय। आबै फिसाखौ नायग्रोनि र' आंहा। दे थां नायहै। बुरै खाथाया साला सोर आंग्रा मांग्रांनि फिसाफोरखौनो फिसिलाबायदोंमोन थुइ। मा बुंबावनो आरो आइखौबो। दे बिमा थांदो, नोंहाबो आथिं आखाइ सुनानै दख'नाफोरखौ गानस्लायनानै खामानिफोरखौ मावदो। सामब्राम गुफुर हाइजें बिगुरफोरखौ जिरना दोन माबार, आरो मस्ला मस्लि बानलुफोरखौ देना दोनखा। जागोन दे बिफा। र' बिफा, अमाखौ बबेयाव खाना दोनदों? न' सिङावनो दोनदोंलै। न' सिङाव? न' सिं माने ओरैनो बन दोनग्रा न' बेफोरावनो दोनदों। मालाबा मालाबा ओंखाम ओंख्रिबो सङो। मानसिफोरा फटनो फैनोबो हानाय ना, फैबाथाय आरो नुगोन, बेनिखायनो आरो आङो न' सिङावनो खाना दोनबाय। अ दे, मोजाङानो जादों दे। नाङा दे नाङा, नोङो आंखौ नायनो फैनाङा। आं मिथिखागौ नोङो नायनो फैखाया होननानै। नोङो मैयानिफ्राय ओरैनोसो बुंबाय दङमोन। मानो बेफोरबायदि बुंदों सना? आब'आनो आं थांनो नागिरखादोंमोन, माबा लाइमोन आब'खौसो लाङो। नाङा दे, नोङो फैनाङा। मानो फैनांगौ नोंलाय? आंखौलाय मानो नायनो फैनांगौ? आं थांगौमोनलै, नों गाज्रि मोनदों न'आव थाङा होननायखाय। दा आब'आदि आंखौ थांनो होआखैना, न'आव थानो होदों। नोङो जुदि फैनो गोसो मोनबा नोङो फैखागौमोन। मानो बुजिया सना? दा आब'आ आंखौ लांफाया, आंखौ न'आवसो गालांनो नागिरदों। लाइमोन आब'खौ लांफायाबाबो आरो लाइमोन आब'आ गाज्रि मोनगोन ना। बे लाइमोन बाजैयालाय मानो गाज्रि मोनलाबायनो? नोङो गोसथोनाय ना ना लाइमोना गोसथोनाय आंनि? आरो बे बिबारि बाजैयाबो नोंखौ लाबफानो गारै लाइमोन बाजैखौलाय मानो लाबफानो नागिरदों? औलै सना, बुजिथारा, आं बुंखादोंआनो आं थांगोन होननानै। नङा, नोंनो फैनो गोसो गैखाया, आं मिथिगौ। आंहासो नोंखौ फैगोन होननानै बेसेबा खुसि जाबाय दङमोन आथिं खरिबाबो। नों आरो आंखौ नायनो फैनोनो गोसो गैखाया। दे दे, आं माबा मोनसे खालामगोन दे सना। नाङा दे नाङा, नोङो जेबो खालामनाङा, नों आंखौ नायनो फैनाङा। गावगायानो आंखौ नायनो फैनो गोसो गैखाया खोना, बानायनानैसो बुंदों खोना बाथ्राफोरखौ। इसेबो केरखौनो खालामखाया आंखौ। सोरखौबा मोनबाय खोना, बेनिखायनो आंखौ सैया सैया खालामबाय दङो। सोरबा बेलेग सिख्ला गोरलै समायना मोनबाय खोना, बेनिखायनो आंखौ केरखौनो खालामला। फैगोन होननानै बेसेबा खुसि जाबाय दङमोन, फैलासो जाना थाबाय। माबा लाइमोनासो फैयोनो, खोब आं बुंनायखायसो मायबा मोनसे खालामगोन बिदिसै। नाङा, नों फैनाङा, रावबो नायनो फैनाङा आंखौ। आयु, माथो अमायानो गोमोनथार। आं बेफोरबायदि गोमोन अमाफोरखौ मा मोजां मोनखायो। थेवब्लाबो मोजां मोनबालाय मा जागोन, बेखौथ' फिसिनो लाबाखैना, जानोसो लाबोदों। आयु, आंनि खाथि खाथिसो फैबाय थादों माथो, मा एसे गोमोन। नोंखौ दांला आं बोरैबा मोनगोन, मानो होनबा नोंखौ बुथारना जागोनसो। थांसैना? आयु, अन्थाव बाथावनो, अमायानो मानो इसेबां गोमोनथार, बोरैबासो मोनलायलांबायलै। दाथ' जोंहा आफामोना बेखौ बुथारगोनसोलै, दसे उनाव बुथारनानै संना जागोन। नङाबा मोनसे खामानि मावनोसै आं, बे अमाखौ सिरि सिरि एंगार हरनोसै आं, जानो होआ आं एसेबां अन्थाव बाथाव अमाखौ, बा एसेबां गोमोनखा। आबै थुनथुनि। माबा आं अमाखौ बिलिरना होदोंमोन आबै। आबैना नोङो? औ आबै। औ आंनो नोंसा आबैया नोंजों रायज्लायबाय थानाया मबाइलाव। औ, आं एसे हमनो हाखादों नोंनि माथोखौ। आबै थुनथुनि, नोंलाय माथो देरसोबायलै, सिख्लायानो जाथारसिगोन माथो आंनि आबैया। औ, आबै, साहा फुदुङा नामा? साहा लोंगौमोन आं। आयौ, आंनि आबै सनाया, जागोन दे सना, जागोन, फुदुंगोन। नोंसा आफाया नोंसोरखौ फैगोन होनाबो खिन्थाखैना, बिस्कुटबो लाबोनाय जायासै, जेबोबो लाबोनाय जायासै। नांला दे बिस्कुट सिस्कुट, नोङो साहाखौ फुदुंनाय, साहा गोजाबाबो जागोन दे आबै। आयौ, आंनि आबै सनाया साहा गोजाबाबो लोंगोन दे। दे होमबा दसे नेथ' दे आबै सना, आं फुदुंहैनि र'। माबा आया मा खालामदों? आया सामब्राम गुफुर लेमगासिनो आबै, अमा बेदराव होनांगोन ना, बे अमाखौ दिनै बुथारगोन, जागोन दिनै। ओमफ्राय आफायालाय, आफाया? आया, नोंसा आफाया थोरि लायनो थांदों, अमा सावनांगौ ना। आयाबो सामब्राम गुफुर लेमबाय दंबा? औ आबै, औ। होमबा थां, नोङो साहाखौ फुदुंहैदो, आं साहा थांदों। औ आबै, र' फुदुंहैनि। जेनथेन आबै आंखौ नुवासै दे, दानियाबा अमाखौ आं हेंगार हरनोसै। खारदो खारदो, नोङो माबोरै खारदो? खारबाय दे, लामासिम होसोना फैनि र'। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामदे। आरो तुनतुलुखौ आं हगार खुमानायखाय नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै? जाय जायबा मोजां मोनदों, लाइक मोनसे थुदे, आरो हागौबा कमेन्टबो खालामबानो जाबाय। लामासिम होना फैनि र', रावबोबो गैखाया।